खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम बैसागोनि गाहाम हामलायनायजों लोगोसे खुलुमनाय आरो बावनायखौ आं जासिहरग्रोबाय। दिनै जों नलफरा समाज रंजालि बैसागो फोरबो फालिथाय फोरबो आफादनि बानजायनायाव फैगौ बैसाग दाननि 9 खालार एबा इंराजिनि 23 खालार रबिबार खालि जोंहा मोनसे गोजोनथाव मोनसे हाबाफारि लानाय जादों। हाबाफारि बायदियै जोंहा फुंनि 8 रिंगा जानाय लोगो लोगो जोंना नलफरा समाज रंजालि बैसागो फोरबो आफादनि जोंहा फिरफिला बिरहोनाय थागोन, बिरहोगोन आफादगिरि। आरो बे जोबनाय लोगो लोगोनो जोंहा फुंनि 8:30 मिनिट जानाय लोगो लोगोनो जोंहा बिफां गायनाय मोनसे हाबाफारि दं। गायफुंगोन जोंहा नलफरा समाजनिनो आफादगिरि बिथां उदय गयारी। आरो बे जोबनाय लोगो लोगोनो फुंनि 11 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोंहा गोबां खेला दुलानि मोनसे हाबाफारि लानाय जादों। खेला दुलायाव जोंहा सोंलुर बादायलायनायजों लोगोसे आखिनाय बादायलायनाय, सियार खेलानि बादायलायनायजों लोगोसे गोबां मोनसे हाबाफारि जों लानाय जादों। आलासि महरै जोंहा गेवलां मेल बेखेवगिरि हिसाबै जोंहा सालबारि फरेस्ट रेन्जनि रेन्जार मुस्रि बाबुल ब्रह्मखौ जोङो बे गेवलां मेलखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो लिंहरनाय जादों। लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै गाहाय आलासि महरै जोंहा मिरु बाथौ गौथुमनि बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि बिथां मानव गेदेर बसन्त स्वर्गियारिखौ जोङो गाहाय आलासि महरै लिंहरनाय जादों। सानबेसेनि हाबाफारि? जोंहा नलफरा समाज रंजालि बैसागो फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव जोङो सानसेनि हाबाफारिखौ जों लानाय जादों। गासै रायजो राजानिसिम मा मेसेज होगोन? आङो गासै रायजो राजानिसिम मोनसेल' फोस्रावनो नागिरदों जे नैबे रंजालि बैसागो फोरबो फालिनायाव जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि नैबे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय आङो गासै रायजो राजा गथ' गथाय आंनि आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आङो जोंनियाव फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय आं गुरै खावलायबाय। जोंहा देंखोगिरि महरै जोंहा क'क्राझारनि मुंदांखा सल' खनगिरि एबा फावथिना दिन्थिगिरि बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीजों लोगोसे जोंहा गामि खाथिनिनो मानव गेदेर मुस्रि मौसुमि स्वर्गियारिजों लोगोसे फंबाय जोंहा खाम्फा खुंगुर गयारिखौ जोङो देंखोगिरि महरै 4 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोंहा हानजा मोसानाय बादायलायनाय आखायाव लादों। बेयाव नाम थिसननो थाखाय जोंहा मोनसे आफादगिरि आरो लोगोसे नेहाथारिनि जोङो जानबुं नाम्बारखौ होनाय जागोन। गोसो गुदुं मोसाखावरिफोरा 3 बाजियालागै निजेनि नामखौ थिसनहरनो हागोन अभार टेलिफन। खुलुमबाय, आं आफादनि जानानै जोंनि हालामनि रायजो राजाफोरखौ बयखौबो रंजालि बैसागोनि थाखाय गिबियावनो साबायखर बावबाय। मानो होनबा रंजालि बैसागो जानाय लोगो लोगो जोंनि बर' रायजोफोरा बयबो उसाव-बादाव जायो। बेनिखायनो जों नलफरा गामिनि मोनसे आफादा रंजालि बैसागु फोरबो फालिथाय लादों। बे फालिथायाव जोंनि खाथिनि हालामनि बयबो रायजो राजा गथ' गथायफोरखौ जाहाथे फैनानै जोंनि रंजालि बैसागु फोरबो फालिथायाव लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो, बिनि थाखाय आं आफादनि जानानै बयखौबो आखाइ खबजबै आं हांख्रायनाय जाबाय। बेसे जाखो नोंथांमोननि बे रंजालि बैसागु खुंनाया? जों बेबायदिनो सिगाङावबो खुंबोबाय थादोंमोन, नाथाय जों दिनै कर'ना आरो खायसे माबानि थाखाय जों खुंफुंनो हायाखैमोन। बेनिखायनो जों खुंगा 3थि रंजालि बैसागोखौ जोंनि नलफरा गामिया दिनै खुंफुंनो लानाय जादों। सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों नामा? जों सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै, मानो होनब्ला जोंनि खायसे एसे उसुबिदा दं। बेनिखायनो जोङो सरकारनि अनसुंथाइखौ बे बोसोराव मोननाय जायासै। रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानदोंदि जाहाथे जोंनि रंजालि बैसागोआव बयबो जोंनि बे फालिथायाव बाहागो लानो थाखाय आं आफादनि जानानै आं खावलायबाय। आरो बयखौबो रंजा बाजायै बेयाव जोंनि कम्पिटिसनाव बाहागो लानो थाखाय आं रायजो राजाफोरखौ, जोंनि हालामनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनाय थाबाय। रंजालि बैसागो फोरबोआ बैसागो दाननि 9 खालाराव जागोन आरो इंराजि दाननि 23 खालार रबिबार खालि जोंनि बैसागु बे फालिथाया जागोन।